बिपिएफ हानजानि दैदेनगिरि प्रहलाद बसुमतारिया इउपिपिएलनि सोलायनाय सोरखारा खान्थि बेरेखायै माखासे मावख'फोरखौ बाहायनायनि गोख्रों अजद लाबोदों। लोगोसेनो थांनाय समाव क'क्राझाराव गिबि खेब आइएसपिएल जोलुर खेलानि मुङाव सोलोंथाइ बिफाननि कौटि कौटि रांफोरखौ खान्थि बेरेखायै जाख्ल'नायनि अजद लाबोनानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों खेंफोरथि होना इउपिपिएलनि खुंनाय सोरखारखौ गोख्रों रावजों सोंखारियो। गिबियावनो बे चेनेल नायग्रा बिथांमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय जासिबाय। आं दिनै इउपिपिएलनि परिबर्तन सरकारनि माखासे जे मिसइउज अफ अफिस माखासे जे अफिसखौ बिथांमोनहा मिसइउज खालामबाय थादों बिनि सायाव फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों। जे थांनाय आइएसपिएल 2022 मायथाइयाव जोंनि क'क्राझाराव मुसलपुराव आरो गोबां जिल्लायाव दिनैहाय आइएसपिएल 6 शेड्युल जे फुटबल बादायलायनाय जादोंमोन। बेयाव बिथांमोनहा जे माखासे रांफोरखौ दिनै जानला मोनला बाहायदों। बिटिसिनि रांखौ बिथांमोनहा थिग मथ' बाहायाखै। बिथांमोनहा जे मोनफा मोनफा फिसा फिसा खामानियावनो कौटि कौटि थाखा बाहायनानै जोंनि बिटिसिनि फैसाफोरखौ दिनै बाहायनानै जे डेभेलपमेन्टेल खामानियाव बाहायनांगौखौ दिनै बिथांमोना माने अनास्था खालामदों। दा बिनि सायाव फंनैसो बाथ्रा बुंगोन। जे बिथांमोनहा बे आइएसपिएलनि नामाव जे थाखा बाहायदों डिस्ट्रिक्ट लेभेल अर्गेनाइजिं कमिटि क'क्राझाराव बिथांमोना जे बाहायदों। दा बेवहाय 3 कौटि 7,81,843 थाखा बे रांखौ बिथांमोना बाहायदों। जेराव माने एफा बुरजा थाखा बाहायनांगौ गैयामोन। जायखिजाया माने बे अर्गेनाइज खालामनायनि थाखायल' मोनसे बिथांमोना कुचिं बेथ' खालामदों जानो हागौ। नाथाय बेवहाय जोंनि हिसाबाव बेबायदि फैसा थांथावामोन। आरो बिथांमोनहा बे ट्रफि एरेन्जमेन्टनि थाखाय जे माखासे जे फिल्डफोराव गेलारि गैया मा गैया बेवहाय टेम्परारि गेलारि बानायनाय, दंफांनि गेलारि बानायनाय, औवा खुन्थिया गायनानै बानायनाय, टावेल बायनाय, माखासे स्टेज डेक'रेसन। दा बेफ्राव केडिएसि फिल्डआवनो बिथांमोना गासै 3,50,98,001 थाखा रां थाइसे रां बेखौ बाहायदों। दा नैबे उडेन टेम्परारि प्लेंकिंआ जुदि दिनै बायनानै होजादोंमोनब्ला दिनै बे जोंनि बिटिसि सरकारनि सम्पति जानानै थानांगौमोन। नाथाय बे सम्पतिया दिनै हयथ' बिटिसिआव गैला जों बेखौ खोनानो मोन्दों। दा बे हयथ' सोरबा कन्ट्रेक्टरा लांबाय बा सोरबा माबाया लांबाय। दा बेहाय देखायदों खिन्थु बिटिसिआनो बायनाय देखायबाय थादों बेखौ। दा बेबादि हिसाबै बिथांमोना फैसाफोरखौ मिसइउज खालामबाय थादों। आरो दिनैहाय लोगोसे दिनैहाय माखासे आर'नाइ बायनाय, जुथा बायनाय, माबा बायनाय, बेबादियाव वेस्टकट बायनाय, टि सार्ट बायनाय, जे टि सार्ट जे बानायदोंमोन बिथांमोना बेवहायबो गासै 2,69,08,354 थाखा बे फैसाखौ बाहायबावदों। दा बेबादिनो फिसा फिसा आइटेमनि सायावनो गोबां थाखा बिथांमोना बाहायनायखौ जों नुनो मोन्दों। आरो बे फैसाफ्रा गासिबो स्पर्ट्स डिपार्टमेन्टनि नङा। गासिबो फैसाया जाहैबाय इडुकेसन डिपार्टमेन्टनि फैसाखौनो बिथांमोना डाइरेक्ट स्पर्ट्सआव लांनानै बाहायजोबदों। आरो बेल' नंबावा, दिनै आरो दंबावो एक्सपेन्डिचार हस्टिं अफ फार्स्ट आइएसपिएल हेल्ड फ्रम 9 to 23 October 2022। दा बेहाय बिथांमोनहा गासै थाखा बाहायबावदों। माने बेवहाय माने गासै बिदिनो प्रिपारेसननि थाखाय 83,88,193 बे फैसाखौ बिथांमोनहा बाहायबावदों। लोगोसे ख'ख' खेला, जे खेलाया एसियान ख'ख' खेला तामुलपुराव जादोंमोन। दा बेवहाय बिथांमोनहा मा बाहायदों, कनस्ट्राक्सन अफ मेन एन्ट्रि रड, बे लामा हाबग्रा एसे बाला अन्थाइ खोनानै बानायनाय, लोगोसे पाब्लिक एन्ट्रि रड, पाब्लिकफोर हाबग्रा, गारि हाबग्रा, कार पार्किं, आरो माखासे बे धला धला जायगाफोरखौ बाला अन्थाइ होनानै खोखांनाय। दा बेवहायनो बिथांमोनहा 83,88,193 फैसा बेखौ बाहायदों। जेराव जों नुनो मोन्दों बे ख'ख' खेलायाव बे एन्ट्रि गेटआ हयथ' 100 मिटारानो जाया, 100 मिटार जानाय लामायानो नङा। आरो लामाखौबो जिबादि साजायनांगौ बे 83,88,000 जों। दा बेखौ माने टाइल्सखौनो बुनानै होनो हायोमोन आरोखि। खिन्थु जों बाला अन्थाइ एसे एनै गारनानै बे लामाखौ जों बानायनायखौ नुनो मोन्दों। दा बेफोरबो फैसाखौ बिथांमोनहा बेबादि एसेल' फैसा जेराव 88 लाख थांथावा, दा बेवहाय हयथ' बेहाय 80,000 90,000 थाखा बाहायनानै दिनै बिथांमोना लाख लाख थाखाखौनो हजम खालामदों। जों बेखौ दिनै बुंनो हायो। आरो बेबादिनो दिनै गोबां बिथांमोना माबा खालामबावदों जे जोलुर बादायलायनाय, बे आइएसपिएलनि जोलुर बादायलायनायाव जे माखासे ट्रफि बायनाय, मेडेल, मेगाजिन, माने सौबिनिर दिहुननाय,
कम्पिउटार आइटेम्स मेट्रेस टेन्ट रेन्ट लड्स हटेल भारा बेवहाय गासै 52,26,421 बे फैसाखौ बिथांमोना खरस खालामबावदों आरो माने जे माने जे जाथावा माने आउट अफ इमाजिनेसन बेबादि फैसाखौ बिथांमोना खरस खालामनानै जोंनि रायजो राजाफोरनिफ्राय दिनै बे फैसाखौ बिथांमोना गावसिनि लाबा लाबनि थाखाय बाहायदों जेराव 1 लाख थाखा खरस जाथावा बेहाय 10,000 जों मावनो हायो बेबादि बिथांमोना बाजेट एस्टिमेट खालाम फैसाफोरखौ बख'नानै जादों आरो बेजों लोगोसे दिनैहा दंबावो जे नेशनेल लेभेल वार्कशप बिथांमोना खालामदोंमोन दा बे नेशनेल लेभेल वार्कशप खालामनायाव बिथांमोना देखायदों बेवहाय देखायदों बिथा वार्कशप माने पटेन्शियेलिटिस एन्ड प्रस्पेक्ट अफ स्पर्ट्स इन बड'लेण्ड on 4th and 5th January 2023 दा बे मोनसे सेमिनार फाथिनायावनो साननै सेमिनार फाथिनायावनो बिथांमोना 40,93,672 थाखा बे फैसाखौ बाहायदों आरो मालाय आसरित साननै सेमिनार फाथिनायावनो 40 लाख थाखा 40 लाख 41 लाखखौनो होनजाबाय एराउन्ड 41 लाख थाखाखौनो होनजाबाय दा बिथांमोना साननै सेमिनार खालामनायाव बेबादि थाखा बाहायदों होमबा बे थाखाफ्रा मिसइउज जाजोबदों दा बिथांमोना बेबादिनो फैसा जानाय फर्मुला बेखौ बिथांमोना एखेबारे रायजो राजाफोरनि मेगनाव हाद्रि सारनानै बेखौ दिनै खालामगासिनो दङ लोगोसे दिनैहाय एक्सपेन्डिचार अन 6th शेड्युल काउन्सिल प्रिमियार लिग एट बाक्सा डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स कमप्लेक्स दा बे बाक्सा डिस्ट्रिक्टआवबो बिथांमोना मा खालामदों बे ट्रफिखौ हस्ट खालामनायाव हयथ' मोनथाम मोनब्रैसो खेला हयथ' बाक्सायाव जादों मुसलपुराव जादों बे 52,55,685 रुपिस बेखौ बिथांमोना खरस खालामदों आरो मालाय बाक्सा डिस्ट्रिक्टआवबो